आयौ नै नेटखौ मारै दा आगै सिखारबा फन हर दे आगै सिखारबा फन हर रावबो सोरबा दरजा खेवनाङा आरो सोरबा फैबा मिथिबाय बेरायहैनो लोगोफोर सासेया उन्दुनानै दं होमबा ओमफ्राय हाथायाव थांनो लोगोफोर दानो सिखारखाया गोबाव उन्दुखायो जोंना 6टासिम दोनबा 6टासिमबो थायो आरो बेखायनो दिनै उन्दुखायोसोना बियो थांनाय समावबो बेखायनो बोराय बुरै ओंखारबाय आरोना जोङो गथ'खौ गालांनानै रावबो फैखाया सान्दुंथार गरम बे मनायाव जे मा दङ लोगोफोर बेखौनो गारि सिङावबो दोना आरोना लाफाबाय थाबाय बिखायाव गोबानानै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै नुदोंबाबो रावबो साबखौनो खालामखाया बेखायनो अननानै नायसावलांबानो जाबाय आरोना मा होनो नैबेयो थें लामा नोंथांमोना मिथिखागौ नायबाय थाखायो बे नायग्रायानो नायबाय थाखायो नङा होमबा ओमफ्राय बोराय बुरै जोङो नै थांबाय आरोना एसे बोराय बुरै बेरायनायखौ ओंखारलांनायखौबो देखायनांगोन नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नैबे न'आ सरखारि न'नो आरोना लोगोफोर माने खेबसेनो ज' दोनोनो गोरिबफोरखौ बेयाव जायनाव न' गैया हा गैया मालाय बिसिना बिदिनै लुगासिनो आरोना दायो मोजां खथानै ना खथाथाम होनखो बिदि आरोना न'खरसेयाव न'खरबेसे थागोन नै जि मोजांबो आरोना खेबसेनो ज' थाबाय ओमफ्राय जोंना नै आदाराबो गैलामोन जोंना BMW ओमफ्राय सफैबायबो आरोना नै डाइरेक्टनो सिदा बेनो लोगोफोर नै बिनिफ्रायनो जागायलांबाय आरोना सिगाङाव होखाबाय आङो मेनला बार ओमफ्राय माथो खालामनो बिदिनो भिडिअ बानायबाय नालाय होयो नालाय होबाय थाबाय आरोना नङाबा इउटुबाव चेनेल बिगोमाया सानगोन आयौ अलसियाथार बियो हगारबाय थायाहाय बियो बिदि होननानै आंखौ भाइराल खालामनाय नङा आरोना बेखायनो होनायखौनो होफ्लेबाय थाबाय ओमफ्राय आरो माथो लोगोफोर नायनानै बिराद मोजां मोनो बेफोरखौ लांगौमोन गोसोबायदि न'आव थाबा गायहैगौमोन मा लुबैदों मा मादों बेफोरबायदि जायो आरोना मोनसे मोननैल' बेरायनानै थाया लोगोफोर थ्रु थांजोबनानै बेरायनानैसो नायजोबबासो मोजां मोनथारो आरोना सोरनावबा माबा दंमोनदां माबा थाबोबायदां बैथिं साबसिन दंमोनदां बिदि साननाय थायो आरोना आंनाव बेखायनो खेबसे थ्रु जोबजासिम नायनानैसो फैफिननानै लाफिनो आरोना नै बिबारथ' बिराद मोजां दङ लोगोफोर बिबारा A to Z दङ ओमफ्राय जेनेबा आं मिथिखागौ नोंथांमोना जोंहा थांनाय फैनाय खस्थ' जायो दिगदार जायो बेखायनो बे बगनभिलियाखौल' लायो आरोना आङो बगनभिलिया बांद्राय थाबबो थैया नैबे फांसेखौ लाबाय 150 थाखानि लोगोफोर ओमफ्राय एसे बारासो मोनलायबावबाय आरोना दामखौ नैबेफोरो नै जाय बिबार गायो बेफोरो सिनायखाबाय नैथ' हाग्रायावसो थायो ओमफ्राय गासिबो दाउस्रि आथिं बे लाजि गुसु सुना मा होनो बेफोरखौबो गायजोबो आरोना मुलि लायसोनो बिसिनिथिं बे सिरामिद नामानि माबाफोरखौथ' बिराद लुबैयो आरोना आसार दाब्बा मा दाब्बा मालाय न'आव थाबाय थानायबा गंसे गंनैसो लांनो हागौमोन अन्थाव बाथाव आरोना उफाय गैया आरोना नायनानैल' फैयो लोगोफोर नायनानैल' फैनांगौ आहा जाथारा लुबैबाबो ओरैबायदि कन्ट्रल गोसोखौ हमथा थानांगौ आरोना ओमफ्राय बायग्लिजोबो आरोना गोसोफ्रानो लुबैनानैनो माथो खालामनो आरोना लानाय मानि बायनाय न'आव थानाय मोनबा एसेसो गंसे गंनैसो बायनानै आराम लांनानै दोनहैनो हागौमोन ना होमबा दा जोंहा थांनाय फैनाय 1.5 बोसोर 2 बोसोरनि उनावनो
पस्टिं जायो नालाय बेखायनो आरोना लोगोफोर मा बिबार दङ मा हाग्रा थां माथां माया जारला आरोना ओमफ्राय आङो दासो भिडिअ नुदों माबाया बै जाथि मोनसे बेम्ब'आ बियो गिदिर दंथारोमोन ओइनै ओमफ्राय लोगोफोर जोंहा बोराय बुरै आलदा आलदा नायो आरोना बोराया नायो लेबु बिफां थाइजौ बिफां ओमफ्राय आमरुद जेनेबा सुमफ्राम बिफां सफारि बिफां बिदि नायो बेहा हौवाखाय ओमफ्राय आंहा नायो बिबार माबा माबि ओमफ्राय बिराद मोजां आरोना सुमफ्राम बिफाङाबो मोजांथार ओमफ्राय लेबु लेबुआथ' फिसा फिसासो जायो नालाय बिराद मोजां जायो आरोना बोराया लांथारगोन होनबाय थायो आरोना खुनु टेनसनानो गैया आरोना लामानिफ्राय ओंखारदो आरो लादो बेसेबा गोलावखा 200 हरदों नैखौ ओमफ्राय नोंसोर मोननैखौ लाबाय आरोना लोगोफोर नै हांसोखौ नोजोर होनानै फैथारदों आं 4:30 जाबाय आरोना दाबो फन हराखै मानो होनबा गथ'आ सिखाराखै आरोना जोंना उन्दुबाय थायो बिदिनो आं ओंखारदोंमोन फंबाया सिखारनाय लोगो लोगो फन हर इदि होननानै ओमफ्राय थांनोसै लोगोफोर जोंबो नै बेदर लादों आरोना बेदरखौ जि आराम दोनो नै बाबा सोलायलायबावसो अन्थाव नोंसोरखौनो बेदर जायो जोङो मासेयाव बेसेबां दाम जायो सोंलाय बाय बाय बोरमा बागान ओइनै बागान बानायनोसै जोंहाबो बोरमा बागान माबा बोरमा माबा मा होनोमोनलाय बोरमा बाथोन बोरै थांगोन बोरै थांजागोन नै जास्ट बेल गाबनानैसो सिखारदों ए आइसक्रिम होदों आइसक्रिम जादोंबा दासो सिखारदों दा सिखारदों हायदै गथ'आबो दासो सिखारदों आरोना बिब' आइसक्रिम दंखायोमोन दहाय बिफा लाबोनाय आइसक्रिम होनो नागिरनायावनो जों बेल दामनायजों ग्रोब जाबायनो बारे सना बिदि लेमनो दे अके जि गोबाव उन्दुखायो नुवाखै जों 2टायाव थांदोंमोन नै 4:40 जाबाय आरोना आरो उन्दुबावगौसोमोन बियो 6टाबा सिखारखायो ने बा ने नोंगो बिमाजों बिफाजों बोलोल' बेरायहैदा खि जागोन दे लोगोफोर बेखिनियानोसैमोन होनायखौनो होफ्लेबाय थाबाय नोंथांमोना बेखौनो जोबजासिम नायबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय